हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे साख्रिनि रादाब होनो नागिरदों। दा बाहाय ग्रेड 4नि गोजा गासिबो फैदो फारि फारि बबेयाव दङ थाबैनो नायना लादिनि। दा बाहाय बिथांमोननि एडभार्टाइजमेन्ट हिसाबैनो नोंथांमोननो बाहाय लाबोदों। दा बाहाय दङ इरिगेसन डिपार्टमेन्टआव, आरो बेयो जाहैबाय बबेनि नलबारि एबा नर्थ कामरुप सार्केलाव दङ। दा बेयाव बेनिफ्राय बेखौ फोसावना होनाय जादों। दा बाहाय मोनथाम बिथिङाव दङ, नाथाय मोननैल' बिथिङाव बर'फोरनि हिसाबै दङ एसटि प्लेन हिसाबै। दा बाहाय दङ पियनाव 10 जन दङ। 10 जननि गेजेराव एसटि प्लेन हिसाबै जों सासेल' दं। खालासियावबो 11 जन दं। बेनिफ्राय 11नि गेजेराव एसटि प्लेन हिसाबै सासेल' दङ। बेनिफ्राय एपिपिअआव गैया। बेनिफ्राय बिथांमोननि एप्लाइ खालामनाया 19 फेब्रुवारिनिफ्रायनो जादों स्टार्टिं, आरो बेनिफ्राय 5 मार्चआव जोबहैगोन। आरो बिथांमोननि एप्लाइ खालामनाया अनलाइन, आरो बिथांमोननि अनलाइन खालामनायनि लिंकआ जादों, नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों nyukti.assam.gov.in। दा बाहाय नोंथांमोना खालामनो हागोन, एप्लाइ खालामनो हागोन। बिनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनाय जागोन, नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायनो हानाय जागोन। दा बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसन हिसाबै दङ बाहाय 8 पास बानो जागोन, आरो बेनिफ्राय मेक्सिमाम हिसाबै हायार सेकेन्डारि पास नांगोन होनदों। बेनिफ्राय एजआ 18निफ्राय 40, आरो एसटि हिसाबै 45 इयार्ससिम बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा बेफोरखौनो हरनो हागोन। दा बेनिफ्राय खेबसे एप्लाइ खालामनायनिखौ खिन्थाबावगोन। बे जाहैबाय nyukti.assam.gov.in बाहाय खालामनो हागोन होनदों। अनलि बेयावल' बेनिफ्राय दङ नेक्स्ट हिसाबै मोनसे दंबावो। बेबो नोंथांमोना नुनो मोनगोन इरिगेसन डिपार्टमेन्टनि। बेयो जाहैबाय रङियानि बेलायाव बाहायबो दङ। गासै एसटि प्लेन हिसाबै गासै 3 दं, 3 पस्ट दङ। दा बेयाव पियन जानो हागौ, चौकिदार जानो हागौ, खालासि जानो हागौ। दा बेनिफ्राय बेनि एप्लाइ खालामनाय डेटआ जाहैबाय 19 फेब्रुवारिनिफ्रायनो बेनाबो, नाथाय लास्ट डेट हिसाबै बेनिया 1 मार्चआवनो जोबगोन। लास्ट डेट हिसाबै बाहाय दङ। बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसना एखेयानो, गासिबो 8 पास जानो जागोन, आरो बेनिफ्राय हायार सेकेन्डारि पाससिम जागोन। बेनिफ्राय एजआबो एखेयानो, 18 to 40 इयार्स। एसटि हिसाबै 45 इयार्स जाहैगोन। बेनिफ्राय पे स्केला 12,000निफ्राय स्टार्टिं जागोन। दा बेनिफ्राय हाउ टु एप्लाइआ बेनाबो बे एखेयानो, nyukti.assam.gov.in। बेनिफ्राय बिथांमोना इरिगेसन रङिया दंदेरो। दा बेयाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। आरो बे एडभार्टाइजमेन्टखौबो नोंथांमोना नायफिननो गोसो दंबा डिसक्रिपसनाव खनसे हाबबा मोनगोन। बेनि लिंकखौबो होनाय जादों, आरो बै मोनसेनिखौबो लिंकखौ होनाय जादों, नलबारिनि आरो रङियानि मोननैबो। आरो बेनिफ्राय एप्लाइ खालामखांनायनि उनाव इन्टारभिउनि थाखाय थागथियारि जानो थाखाय गासै 100 मार्क्सनिल' दङ नै, जेबो गैया। जेनेरेल नलेज 50, जेनेरेल इंलिश 25, जेनेरेल मेथमेटिक्स 25। बे गासै 100ल' दङ। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।